समखौ आंनि YouTube चेनेलाव गोदानै बराबर होफिननाय थाबाय। दिनै जोङो गवालपारा डिस्ट्रिक्टआवहा श्री सूर्य पहारावहा जागा नायनो फैदों आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला स्किप खालामालाबानो। नै लोगोफोर जों फाइनालि मोनफैमारबायसो आरोना। फैयै जि गोजान गारियाव जबानो बासिलायलायबाय। नै जों दायो गेट हाबहांबाय। श्री सूर्य पहार फाइनालि नुमारनोसै दिनै माबायदि जायो। जि गारिखा लामानिफ्रायनो नुलांखाबाय जानांगौ नै नोंथांमोनाबो। Waiting park dong, park pura. So नै लोगोफोर आं दायो मन्दिरावहा खुलुमखांबाय। So आं आरो फंबाय खासेखौ लाना फैदो आरोना खुलुमनो लागै जों सानैया लोगोफोरा थांग्रोबाय। जि सान्दुं गोसा नै लोगोफोर। नोंथांमोनाबो फैबा खुलुमबानो जाबाय। खुस्रा गैला आंनियाव। जितेन बाबु बाबु फिसा जमानि इमान गोजौ न आरो मन्दिरा गाहायथ' खिन्थु गोजौ सिरि दङ जे थिंबो दङ। एले मन्दिरा आरो स दंबावोसो। दा थांबाय थादो जोंफोर जानाय जागाव। बेथिं माबासे फानो नोंथांमोना फैसा लाबोबानो जाबाय। सोरबा माबाफोर बायनो गोसोब्ला सब फानो। बेथिं कमलाफोर फानबाय थादो। स्कुलिया जागोन नै कमलाफोर फानबाय थादो। नै लोगोफोर जों दाहाय फार्स्ट बायहांबा बारा गारि गैयामोन आरोना। दायो जि जाब्रा गारि जाजोब्बाय। जों दायो इथिं साथिं गाखोलांसै आरोना माने गोजौथिं उथिनानै नायहैनोसै। ओइथिंबो थांनाय खानाया नेखासे मेदामा फायनोबा गिदिं फायबानो जाबाय नोंथांमोना। पुरा साथिंबो दङ। सायाव फैबाय जोंनो मन्दिर दंसो। आयै बेलाय सेंग्रा ना सिख्ला जाखो मेंदोनो गाहाय ओंखारलांसै जों इथिं। ओइथिंबो मन्दिर दङ गासैथिं दङ। इथिं गाहायथिं थांना मा आकाखि गंगा दै दङ। ओइलाय दै दङ इथिं। ओइलाय गासैलाय बामोना दै सारदो। ओइ ओरलै मोनसे आरो मबाइल मोनगोन। ओइ बिथरा बेयाव दै दङ। ओइलाय खिथिदो थांनो जानो बिसोर जाबाय। नुनाया आङो आइ बिथरा हाबनानै ओइलाय थिं गुदुं दङ। इथिं अन्थाइ सिंथिं हाबनानै ओइथिं ओंखारहैयो। अन्थाइ सिं हाबलाङो। ओइ सिख्ला थानायथिं ओइलाय
बिथिं थांनानै थारमाने खुलुमनो फैबानो जाबाय आइथिंफ्रायबो फैनो हायो Halo cameraman, halo. जोंफोर मा थांदो दा? जों मा थांदो दे जोंफोर थांदो हाग्राबारियाव फैदो जों लामाया खिन्थु तुकुरासे पाका ओमफ्राय नोंनि एरनो बट दङ बट बटआव गाखोनोबा अनजाले आं बाजुबाय 50 रुपिस टिकेट गाखोनोबा नोंथांमोना गाखोबानो जाबाय फैनानै इथिं मा दं रे थांलायनोसै आरो ama keluar deh mobilnya sana gitu tuh bener biasa berapa nah iting sana mana dong ay tinggal Shiva Linga dong mana dong belakku mau sebaik mitya guys nih mobil lo nunya Shiva Linga deran nih bener Mensela. Tuh tangga. Obe mele? Ay lebe. Ay lebe kata. Tuh, ayah som bagus banget. Hello. Aku nak mana lagi belum. Belum coba. Saya jeung kumne aku coba. Nah, ini pernah Narzary ya. Mau nang belai nih nggak? Dai lang na sang deh. Si jika ucapin ini begini ya. Iya pagli ya. Pagli jawab be teman kameramen nak. Semperni. Ilai biku kesara. Doya zi gusuar na Lwgwfwr. Be hazi sini freng korbu izi. Na hasing ni freng kana zi gusu kada ya. Fresh nang lele fresh ni dai bedi. Pahile harsing sari labai thi baba. Iya. Oi, lo sana. Tangan beli. Ini hamma mengan zuba. Pura sopai na zona dong da zong. Halo. Pura sopai na zona. Pura bisa domok zada. Harus dong musuh tangna. Dayo जों बेलेग मोनसे थिं फैबाय आरोना दहाय थांना गिदिंना फैबाय नायबाबो नायजोबना थिंगाले मन्दिरनि थिं सिदा थिं थांबाय दायो बे मोनसे थिं फैलायबाय दहाय राइट साइड थिं थांबाय दायो नै जों फैबाय लेफ्ट साइड थिं स्टुडेन्ट आरोना बेफोरो स्कुलले नायनो लाबोदो खोमा नै बेयावबो शिवलिंग मोनसे दङ मालाय फट' दिखांसोदो जोंनियासो नै दायो थांबाय थानोसै आरोना साथिंगालाय गोजौसिम दङ बे पाहारा माने इदि गाखोलांग्रा लामाया आरोना सिरिया जों दायो गाखोहैगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै बिदि दै बोहैबाय थायो बेयावहा माने बिदि दै गबाय थायो आरोना हाजो सिंनिफ्राय दै फैबाय थायो बेफोरनि इदि बोहैबाय थायो नै शिवलिंगफोरा अन्थाइनि शिवलिंग दानायना सिगांनि बे हारसिंनो जानाय मिथिया आरोना जेबाबो शिवलिंग बहुत शिवलिंग दं बेयावहा नै स्टुडेन्टफोरा दैयावहा जि गुसु आरोना दैयाबो हाजो सिंनिफ्राय फैबाय थायो माने हा सिंनिफ्राय ओंखारना फैबाय थायो
नै बिथांमोना हाजोआव गाखोनायमोन गाखोनानै मेंनानै जना दङ जों गाखोलांगोन दे सायावहा नै आरो बिथिं अन्थाइनि सिङावहा गुदुं दं आरोना हाबलांनो हायो थिंगाले जि खोमसिसो सिङावहा मानसिफ्रा जि हाबबाय थायो जोंबो हाबना नायबाय नायनोसै नै दायो नै जों गाखोबाय स्टार्ट खालामनोसै बेसेबांखिनि गोजौ गाखोनो हायो गाखोनोसै बे माहाय गाखोनायावनो जाला माथो मेंनानै स्टुडेन्टफोरा फैबाय थादो भानुआ मोनहैग्रोबाय आं दा गाखोदो बे अनजालि जि मेंखायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै गोजौनिफ्राय बेबायदि नुहुरो नाजारा जि मोजां नुखायो मेंनानै जाला आरोना थाबायबानो जेन तेन मोनफैबाय आरोबाव उथिनोसै ससेबाव थुक्रासेबाव थ' लोगोफोर नै गाखोबानो खस्थ' मस्थ' मेंग्लि गाखोबानो मोनफैमारबाय फाइनेलि गोजौहा लास्ट बेनो जोबथाबाय आरोना माने बेथिंनिफ्राय आरो गोजौहा लामा गैला थांनो लागै बेनो लास्ट फायमारबाय मेंनाय मेंसि लानाबाबो ओइले फालि खुलुमना दोनदो सोरबा दसे जिरायबाय जबाय मेंनानै लास्ट गाखोमारनो हाबाय नै लोगोफोर बेयावहा आस्थाम बायदिसिना गानग्रा नोंथांमोना नुखादोंना नै बेफोरखौ फानो आरोना नोंथांमोना बायना लांनो हागोन सोरनो नांगौ बिदि लिरै दोनखाना होयो माने कास्टमारफोरा बिराद जायोना ओंखायनो सोरखौ बुंगोन जालायलायो ओमफ्राय लिरखाना दोनना होदो गावबा गाव बोरैनानै बायना लानो थांबानो जाबाय नै बेयावहा जि जोम फानो बेगफोर Queen. Now Queen. Kaja. Halo. Kamu kon? Mungkin ada Krishna. Saya Hasu. ঠিক আছে ঠিক আছে আমার এখানে বাইদেউ ডাঙৰ বাইদেউ দেই খাইছা আমাৰ এফালে বাইদেউজনী স্পেচিয়েল বাইদেউ দেই ঠিক আছে থেংক ইউ বাইদেউজনী লাষ্ট কৰে চা এবাৰ মুখখন বাহ এতিয়া ভাল লাগিছে এইয়া হ'ল আমাৰ নাৰিকলি মন্দিৰৰ বাইদেউ চা এবাৰ মুখখন মাছতী বাইদেউ মাছ লাগে দিয়া নাই ভাসতি একো নহয় এই ভাসতি আমাৰ চবতকৈ মৰমৰ বাইদেউ হয় এক মই বহুত মৰম কৰোঁ আৰু এইফালে বাইদেউজনী আমাৰ বাইদেউ এই দিয়া বাহ থেংক ইউ দেই ধন্তি এবাৰ ছেকেণ্ড বেষ্ট নেকি ৰশ্মি হয় নেকি জীৱনটো দেই জানো খালী হৈ গ'ল কিমান খাইছা কিবা লাগিব ঠিক আছে নালাগে এই আমাৰ ল'ৰা হয় ঠিক আছে
আমাৰ লাষ্ট কৰি লৰাই ঠিক আছে আজিকালি লাষ্টটো কমিছে এয়া নয়ন ইয়াৰ খং বেছি কোৱা আমি চাওঁ ভাল লাগিছে ঠিক আছে ভেৰি গুড চাওঁ ল'ৰা আংশু সোনা আমাৰ মৰমৰ ল'ৰা ৰাইজ গোটেইখিনি আছে পানীহে কম আছে চাওঁ কাইজা চাওঁ এবাৰ ভালকৈ ভাল লাগিছে হয় নেকি থেংক ইউ দিয়া এবাৰ কোৱাচোন চাওঁ চাওঁ ধুনীয়া লাগিছে মজাং দেই কৰিবা তুমি মাছ নোপোৱা ছোৱালী খাইছা লাভ কৰিব নালাগে এই ভিডিঅ'টো কৰিবি নকৰি এটা স্পেচ থাকি যাব খাইছা এই পেলালা কিয় ভাল নোপোৱা ঠিক আছে এতিয়া লাষ্ট আমাৰ মৰমৰ ভণ্টি উমা তাইক এতিয়ালৈকে 5 পিচ দিলোঁ আৰু এতিয়া 7 পিচ 1 2 3 4 পিচ ইয়াত মাছ 3 পিচ দিলোঁ এতিয়া আকৌ 1 পিচ লৈছে তাই এয়া থেংক ইউ আমাৰ একেটা খাইছোঁ আজি মাংসটো মাছটো ধুনীয়া আছে মাংস 10 পিচকৈ দিছোঁ এইটো আমি অলপ দিছোঁ জলকীয়া এজনী হিয়া লাচাৰীৰ কাৰণে ঠিকেইটো খাইছে সেইদিনা একো নাখায় পনীৰ দিছে কমকৈ হ'ব অকণমান খোৱা এই পনীৰ কেইটুকুৰ খোৱা একো না পনীৰ কেইটুকুৰ খোৱা চাওঁ কেনেকৈ খোৱা চাওঁ কেনেকৈ চুব দিকুমণি ইও মা খবৰলি খাইছা আমাৰ এইফালে বুঢ়ৈ এটা ভিডিঅ' কৰিছে দেই এয়া পিংকি হাই ভিডিঅ' কৰি আছা এইখিনি আমাৰ আছে আৰু অলপ অলপ ধন্তি হাই আমাৰ ইয়াত বনাই আছে আমাৰ ধন্তিয়ে ধুনীয়াকৈ বনাই আছে আমাৰ এইখিনি মাছ আছে মাছৰ জোল এটা আমাৰ চিলিণ্ডাৰটো ধনিয়া ল'ৰা মা খবৰ মজাংলি খানাটো কেনেকুৱা হৈছে মজাং না ঠিক আছে মজাং না ঠিক আছে দিয়া খোৱা বেয়া আছে না বাবা খুচবু ঠিক আছে অৰ্পিতা খাওঁ খাইছা ঠিক আছে এবাৰ অৰ্পিতা দাদা ঠিক আছে থেংক ইউ আমাৰ স্পেচিয়েল কেৰেক্টাৰ সুস্মিতা চাওঁ সুস্মিতা মুখন এবাৰ হাঁহি দিয়া ঠিক আছে থেংক ইউ
ইউ এইখন বাছত আহিছিলোঁ